बे समाव बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिनि गोख्रों बाथ्रा। नेहाथारि मुस्रिमा अनजलि दैमारिया डक्टर अनजलि दैमारिया बर' वमेन जस्टिस फरमनि गाहाय बोसोनगिरि नङा। बर' वमेन जस्टिस फरमनि एडभाइजार हिसाबै एक्सेप्ट खालामा। बिथाङा बिपिएफनि सासे नेहाथारिसो। नेहाथारि हिसाबै बिथाङा दाखालि बिपिएफ दोलोनि सासे नेहाथारिसो। डक्टर अनजलि दैमारिया हाग्रा ओनसोलाव थांनानै सुबुंफोरखौ हाग्रा फोजोबस्रांनो थुलुंगा होदों। बे गोख्रों बाथ्राखौ बुंदों मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिया। चिरां जिल्लायाव आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरनि न' बांखौ दिनै होस्रांनायनि सायाव बिथां रन्जित बसुमतारिया बे गोख्रों बाथ्राखौ बुंदों। मावफुं सोद्रोमानि बादिब्ला 2006नि उनाव जायफोर हाग्रा ओनसोलखौ फोजोबस्रांदों बिसोरखौ होखारखागोन आरो बेयाव नो कम्प्रमाइज। बबेखानि बे आयदाखौ लानानै सोरबाया राजखान्थि मुलाम्फायाव बाथ्रा बुंब्लाबो सरकारा जेबो खोनासङा। बिथां रन्जित बसुमतारिनि गोख्रों अजद बिपिएफनि मानसिया थुन जालायनानै गावसोरनो हाग्रा दानगासिनो दं आरो बेनि फोरमाना आंनि आखायाव दं। खौरांगिरिनि सिगाङाव मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिया हा गैजायै सुबुंफोरनो सरकारा हा होनायनि राहा लादों होननानैबो फोरमायबावदों। बुंनो थाङोब्ला मोनसे खोथाखौ रोखा बुंनांगोन। बिथां जोंनि बड'लेण्ड हालामनिनो बिपिएफ दोलोनि नेहाथारि मुस्रिमा अनजलि दैमारिया बिथाङा गावखौ बर' वमेन जस्टिस फरमनि चिफ एडभाइजार होननानै बुङो। आंथ' दिनै बिथांखौ एडभाइजार हिसाबै बर' वमेन जस्टिस फरमनि एडभाइजार हिसाबै एक्सेप्ट खालामा। बिथाङा बिपिएफनि सासे नेहाथारिसो। नेहाथारि हिसाबै बिथाङा दाखालि मानसिफोरखौ इनकारेज होनानै हाग्रा धंस खालामनायनि बाथ्राखौ बुंनाय बायदिखौ आं मोनदांनो हादों। मानोना हाग्राया बबे समनि गोदान मा होननानै जोंखौ 2006 सननि फरेस्ट रुलार एक्टनि बाथ्राखौ नायनो थाखाय बिथाङा होनदों। आं बिथाङा बेसेबां स्टाडि खालामदों आं मिथिया। खेबसे स्टाडि खालामबावनानै बाथ्राखौ बुंनो थाखायसो आं खावलायदों। मानो होनोब्ला थांनाय बोसोरावसो अदालगुरि जिल्लायावहाय जोङो फरेस्ट रुलार एक्टनि क्लजखौ सोनारनानै फ्राय 800निख्रुइबो बांसिन मानसिनो जोङो फरेस्ट रुलार एक्टनि बिथोन बायदि एबा क्लज बायदियै जोङो लेन्ड सार्टिफिकेट टाइटेल होनाय जादोंमोन। बे अदालगुरिनिफ्रायनो माखासे मानसिफ्रा बिपिएफ सापर्टारफ्रा दिनै चिराङाव हाग्रा दानफैदों। बिनि फोरमान आंनि आखायाव दङ। आंथ' सान्दों बिपिएफनि मानसिफ्रानो थुलुंगानानै दिनै गुबुन गुबुन जायगानिफ्राय हाग्रा दाननो थाखाय फैदों होननानै जोङो हमदांनो हायो। मानोना बिथांमोना बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा इनक्लुडिं सेक्रेटारि अनजलि दैमारि इलेक्सननि उनावनो हाग्रायाव थांनानै मानसिखौ मोनसे इनकारेज हैनाया बे मोनसे फोरमान। 100% बेवहाय रावखौबो कमप्रमाइज खालामा, निमाहा होआ। हाग्राखौ जोङो होखाया। दिनै हाबफिनगोन, दिनैबो इलेक्सन खालामगोन, गाबोन हाबफिनगोन, गाबोनबो इलेक्सन खालामगोन। जुदिहे हा गैथाराब्ला प्रमान पत्र होयोब्ला जोंहा रोजा रोजा हेक्टर हा दंखायो। बेवहाय जोङो फरेस्टखौ प्रटेक्सन होनानै बिथांमोननि हिउमेनिटि ग्राउन्डआव बिथांमोनखौ माबायदि बेबस्था लानांगौ बिनि राहाखौ जों लागासिनो दङ। चिरांखौ जों क्लियार खालामग्रोनि, बेनि उनाव जोङो क'क्राझार हाबफैगोन। बेफोरबायदिनो जों बे मास मोनसेनि गेजेराव कमप्लिट क्लियार खालामजोबगोन। बेवहाय बर'ल' नङा, गासैबो जाथि जन'गोष्ठि जायफ्रा इनक्रजार, बियो जातिजों सोमोन्दो गैया। इनक्रजारानो जों रावखौबो निमाहा होआ।